गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। दायो आङो दङ निसिमा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि सारिया जथुम्मायाव। दा बाहाय एगजिबिसन हिसाबै दिन्थिनाय जादों दिन्थिफुंसालि। आङो बेखौ नोंथांनो दिन्थिनो नागिरदों। नोंथाङा नायलांबानो जाबाय मा मा एगजिबिसन दङ, मा मा दिन्थिफुंनाय दङ, नायलांबाय थाबानो जाबाय। नै बेहाय दङ जाहैबाय एम्फौ फिसिनाय, एम्फौ फिसिनाय। बेयो नै एम्फौ फिसिनाय हाथाबारि दालाय आफादनिफ्राय बेबायदि दङ बाहाय। नै दा बाहाय दङ जाहैबाय जि दानाय। नै जि दानाय दतमानिफ्राय। दा नै बेखौबो नायनो हागोन जि दानाय बाहाय। नै जि दानायाव मा मा नांगौ बेखौ आङो दिन्थिजोबनाय जागोन। नै बे मा मा नांगौ, नै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। जि दानाय बियो नै बेफोरखौ नांजोबगौ आरो जि दानायाव। नै बाहाय माखासे माबा फानदों, नै आसार बायदिसिना दङ, नै मेथाइ। दा नै बैजों गथ'फोर गेलेग्रा माग्रा बानायनाय जादों। नै बाहाय ओरैजाय नै बाहाय फटक लानो मोजां, बाहाय मोनसे फटक लाग्रा जायगा खालामनाय जादों, बायदिसिना दङ नै। बेबायदि आरो बेवहाय ना फुख्रि, नै बेयाव ना दङ, नै बिराद गिदिर गिदिर ना दं। नै दैया एसे गुबुंले जानानै नुजोबासै। दा नै बाहाय माखासे दख'ना, आर'नाइ, गामसा बायदिसिना माखासे बर'नि गानग्राफोर दं आरो बेहाय। नै माखासे गानग्रा जोमग्राफोर दङ नै बाहाय। दा बाहाय नै ना हमनायनि माखासे आगजुफोर दङ। बाहाय ना हमनायाव मा मा बाहायो बे दंजोबो। नै जे दङ, खबाय बायदिसिना दङ, नै नाथुर गोरानबो दंलायबावोसो। नै नाफोरा नै नै खखा बायदिसिना दंजोबो, सेन नाबो दं, नै ना, नै जेखाइ ना हमग्रा। दा बे जाहैबाय नै बर'निनो माखासे आबाद मावनायाव बाहायग्रा आगजुफोर। दा बाहाय नै बेदा दङ, हासिनि, जुंगाल, नांगोल, मै गासिबो दंजोबो आरो नै नै बेयो जाहैबाय नै ओंख्रै दङ बाहाय, बर'नि ओंख्रै मैगं बायदिसिना। नै मा मा मैगं दङ नै। दा बाहाय नै जौ दङ बाहाय, नै मा मा जौ दङ नै नायदो। जौ संनायाव मा मा बाहायो नै दंजोबो गासिबो। बे मा मा दं नै बिसोरखौ नांजोबगौ आरो एमाव देनायाव बे दंजोबो गासिबो नै। एसे सिगाङावसो नोंथांमोननि सिगाङाव खोब समायनायै मोसानानै दिन्थिलांबाय, जोंनि मोनबोनो हादों। बेयो जाहैबाय खेराइ बाथौ खेराइसालि ग्रामफोरनिफ्राय। दा खेराइयाव मा मा बावनाय जायो माबायदि बे दंजोबो नै, खांख्ला गायनाय मानाय गासिबो बाथौ दुमनाय। बे जाहैबाय खेराइनि मोनसे दिन्थिफुंनाय बे नै। दा खेराइयाव मा मा नांगौ होनना बुंबा नै खाम नांगौ, सिफुं नांगौ, नै जथा गासिबो दंजोबो आरो बेबायदिनो। नै बे जाहैबाय गाम्बारि खामफ्लाय, नै बे खामफ्लाया गाम्बारि खामफ्लाय नै। मालाबाबो गाखोआ जिबनाव, गाम्बारि खामफ्लायावसो। आरो थुंग्रि दङ, थुंग्रिखौ ओरै होनानै आथिं गागोन बौवा आसुरितसो। बिजाबाव जानाय बैसागु बादायलायनाय हाबाफारिया जाफुंनानै थाङो। बे समाव आङो धनन्जय औवारि। दा बाहाय बर'नि दामग्रा आगजुफोर दं आरो नै खाम, सेरजा, नै सेरजाफ्रा, नै सिफुं गासिबो दंजोबो। नै बर'नि दामजु बेयो दोरोङारि दामजुफोर बिसोरो। दा नै बिसोरो आरो बे जाहैबाय बर'नि दोरोङारि दामजुफोर। दा बेहाय जाहैबाय हाथासुनि हाबानि साजायनाय नबिरागिनि हाथासुनि हाबा। नै हाबायाव मा मा नांगौ नै दंजोबो गासिबो। हौवा गोदानानो गैया। जों दावगानो हानांगोन, जोंनि धोरोमनि गेजेरजों जों लांनो हानांगोन, जोंनि धोरोमनि सानथौनि जोङो।